हेलो बरायबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि मोनसे गोदान मिस्टार बरसा इउटुब चेनेलावहाय ओरैनोथ' इउटुबाव फैफेराखैमोन जेनेबा बेबायदि भिडिअ बानायफेराखैमोन फार्स्ट टाइम भिडिअ बानायबाय दिनै ब्लग भिडिअ दा फार्स्ट टाइम ब्लग भिडिअआवहाय मोनसे टपिक लाना फैदों टपिकआ जाहैबाय ओरैनोथ' नोंथांमोना टाइमलाइनाव नायनानैहाय मिथिबाय जानांगौ दोंसे खन्थाइ आवरायगोन आङो खन्थाइखौ आंनो लिरदों खन्थाइनि मुङा जाबाय बे सम आरो बै सम बे खन्थाइयावहाय माने जेनेबा एसे रमान्टिक बिथिङै थाङो जेनेबा रमान्टिकनिनो दा खन्थाइखौहाय आवरायनो सिगांबाय आङो माने इउटुबाव बेबायदि भिडिअ बानायाखै एसे गिनाय मोनदों दा आङो रिकुवेस्ट खालामो जेनेबा नेक्स्टआवहाय आङो फैबाय थानोसै दिनैनिफ्राय लाबोबाय थानोसै बिदिनो जेसे हायो एसेबां बेनिफ्राय दा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थादो अब्लानो आङो माने खन्थाइल' नङा ड्रयिंबो फैनो हागौ एखमबा समावहाय जायखिजाया भिडिअ फैनो हागौ आरोना बेबायदि ड्रयिं भिडिअ फैगोन बेखौ बुंखाबाय आङो दा खन्थाइखौ आवरायनो सिगांबाय आं खन्थाइनि मुङाथ' जाहैबाय बे सम आरो बै सम बोथोर मोनस्लाबै सम सरस्लाबै नों दा थांथ' नों मिथिंगायै बारफुनाय बिबार समजों आबुङैनो गेवलांसारफिन मानोना दा बे सम दा आं थानाय न'फोरा गिजि गुलुं जानांगौ नों बेखौ दा मुगै आरो आं दा हान्थिनाय लामाफोरा फुवा खोमसि दरसि नों बेखौ मिथिगौ जानांगौ बे सम आरो बै समखौ आरो सानस'नोबो हायो जानांगौ बिदिन्थाजों बुब्लिनि गिदिं खननायखौ दाथ' बोथोरफोरा थांदों हालो दैलो समफोरा बोहैदों खोन्दो आरो खरिनि दाबुआबोथ' फोर बारदों जानांगौ आं मिथिगौ बे समफोरा सुखु दुखुनि बिहारि आरो नोंबो मिथिगौ जानांगौ बै समफोरखौ दा नों आरो आं बे समनि थिननायाव सिरि मुखुब माबेबा रायजोआव नाथाय अब्लाबोसो नोंखौ अननायनि मोनसेल' गोरबोआ माब्लाबा खायसे मोनो जरासे मेगनजों नोंखौ नायनो गोसोआ दाबो हांखुर खोमाजों खोना मोनै खुगाजोंनो आं दाबो रायज्लायनो हास्थायो मानोना दा नों आरो आं बे सम आरो बै सम खन्थाइया बेखिनियानो जायखिया खन्थाइया मोजां जाखो ना जादिया बेखौथ' आं मिथिला जायखिया नोंथांमोननो आवरायना खोन्थाबाय आसा खालामो जेनेबा मोजां मोनदों होननानै मोजां मोनाबाबो जेनेबा कमेन्टफोराव गाज्रि बुंनांला जायखिजाया आवरायबाय फार्स्ट टाइम एसे बोरैबा मोनदों भिडिअ बानायनो माने गिनाय मोनदों ओमफ्राय माने बाथ्राफ्रा फैया जेरै सोरबा बायदिया स्टेजाव गाखोयोना बेबायदि फार्स्ट स्टेज गाखोयोबा माने बाथ्राफ्रा फैया गिनायजों जाबजों बेबायदि जादों एसे उननि समावहाय मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन जायखिजाया नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय एसे चेनेलनि मुङाथ' जाहैबाय मिस्टार बरसा दाथ' जेबो बुंनांगौ गैला जायखिजाया बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबनो सिगांबाय आङो बेनिफ्राय गासिनिसिमबो साबायखर बावबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय आसा खालामबावो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै खुलुमबाय बयनिसिमबो थेंक इउ